दा गय लारुफोर मा बेफोरबायदिलाय हो मा बेफोरबायदि दिनैसिमबो दासिमबो हगारनो हाया नोंसोरो हो मानो हगाराखै आंनि लोगोखौ आयै नोंथां आयौ खावसेया फैयानो थाबोखानायानो मोजां जादोंलै माथो दाना बुहुमावलाय माथो आयौ इसिबां गरम सानाव नै आयै माथो नोरोखपुरिजों एखेसो जालांबायलै गरमानो बेनथनलै गयदानि माथो इसिबां गरमलै बे मुनुसमैया बिसोरनि आखलानो जाखाथारनाय बिसोरो दंफां दंलाफोरखौ दानफायजोबनानै गरमानो खम जाला नै दाना सैमाफोर आयौ नोंसोरो नोरोखपुरियावसो दंफैयोमोन आरो फाग्ला बिगुराबो मा जाहैखोलै आयै माथो फैनोनो रोंलालै खालि माबा मोनसे खामानि मावनो थांबाथाय खिनो ओंखारनाय मानाय बेनो आसोला बेनो नाम्बार वानानो गन्डगल खालामहैजोबनानै हेलौ गयलारि बिगुर दासिमबो मोनफैया नोंनोलाय गासिखौबो गन्डगल खालामनानै दागावा खिगासिनो ना बोजों खिदोंलाय नोङो हो दासिमबो खिखाङा जलदि गोख्रैनो फै आयौलाय हाबाब मोजाङै रायलायखाबायमोनलै मिथिबायना जोंथ' मोजाङै रायलायखानो नागिरबायमोन नोंनो थांनानै गेजेराव बाइक सालायलाहैनानै बिसोरनाव रागा फोजोंनानै दाना उल्था फुल्था जाजोब्बायना खोनाबायना मोनसे बिमा इसिबां दुखु जानाङाब्रा इसिबां दुखु जानाङा मानो इसिबां दुखु जासोदोंलै नोङो दुखु जानाङालै आं फैबायना मोनसेनो खोन्थाहरनाय लोगो आरामनो खारबोखादों फाग्ला बे बिगुरा खोन्थाहरबावब्रा आंनो आरो बुहुद नोंथांमोन मा फावलै मा फाव मानो आंनि लोगोखौ बेफोरबायदि खालामनानै लानांगौब्रा हगारदो बिथांखौ नुबाय बिसिनि आखला माबायदि खमसे खम जोंनाव निमाहा बिनो नागारै बेफोरो मा खोथा बाहायदों बियो हो मा खोथा बाहायदों आइ फाग्ला अबेथिं खिनायलै अबेथिं खिनाय हो अबेथिं खिनाय नोङो इसिबां थाब खिखांना फैनाय ओइ फुहुना दामोन खोनाबायना थाबैनो हगारदो बां आयै जोंहा गामियाव ओरैबो उफुद्रुक जाजोबथारबायहाय मा थाबैनो हगारनानै होआबालाय मारै जानांगौ जाखो नोंसोर बेफोरबायदि हाबबाय थायोबा नुबाय जोंना बाजैया माबायदि अबस्थायाव दङ जोंना बाजै मनालिसाया जानो लोंनो सुख गैया सान्थि गैया जालायलांबायहाय खुगानिफ्राय रावानो ओंखारलायलांला मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो हाबाब बिनानाव नोंथां जोंथ' हगारनो हायोलै मोनथिबायना ओमफ्राय मोननैसो एग्रिमेन्ट खालामग्राबा जों हगारनो हानाय नङाना आयौ बुहुदफ्राबो एग्रिमेन्ट खालामलायथारो होनब्ला खालामनांगौ जायोना नुबायना मैयाथ' जों मोजाङै हगारगौमोन नाथाय दायो मैया नोंसोर जा गोरोन्थि मावदों बेनि थाखाय जों ओरैनो हगारनो हाथारनाय नङा आरो बै खिग्राखौथ' फोथायनो हाखाथारा आङो दासिमबो खिन्थायाखैना आं नोंसोरनो खोन्थागासिनो मोनथिबायना बियो मायाव खिदों मोनथिबायना बै नों माइ गायनो गोनां दङना बे खाथियावसो खिना गारबोदों बियो आयौ बाला बेफोरबायदिसो आरो मासे उसुर बाहाय नोङो मासे उसुरबो आयौ नोंखौ बिराद रागा जोंनो ओंखारबायहाय मुला मोनथिबायना मानो आं माइ गायनो थांनायथिं मानो खिना गारबोनांगौ जाखो दा थांनानै आंहा न'आवल' मा जानांगौ जाखो आयै गारलाहायबा नों गैया आङो आं खियाव गारलायनांगौबा मा खालामगोन मोनथिबायना बानलु बोरायखौ देनानै लाबोनानै नोंनि खियाव गारनानै होजोबगोन आङो जाहाथे नोंना उदैयानो गरम जाजोबनानै खिसावनाय बेमार जायो मासि आथों होनोलै नोङो बेफोरबायदिजों मारै जानांगौब्रा खिनो ओंखारबाय नालाय फायखानायाव थांस्लाबनो हायासै नालाय खिखानांगोन ना बिदि होननानै आं माइ गायनांगौथिं मानो खिहैनांगौ जाखो मानो खिहैनांगौ दे जाथ'बाय दे नोंस्रा मा खिनाय माइ गायनायनि दावराव जागासिनो होजों हनै मानसिफोरना रावानो ओंखारलायलांला नोंस्रा आरो बेफोरबायदिसो दे बुद नोंथांमोन ना मा होननांगौ जाखो नोंथांमोनखौ ओमफ्रायो दायो मा खालामनो सानदों मा ओरैनो हगारलायो बेलाय मा एग्रिमेन्ट नांलायलायगौ हो जों रादाय होनाय मथेथ' जोङो माब्लाबाबो नोंसिनि न'आव थांनानै नोंसोरखौ दिगदार खालामहैनाय नङा होननानै बुंखाबायना जोङो मैयाबो आरो दिनैबो दहायनिफ्रायनो बुंगासिनो आरो मानो खोथाखौ खोनासङाब्रा नोंसोरलाय आयौ नोंथां नुदों बे उखुन्दै देवानिया मा होनदों आयै बे फाग्ला उखुन्दै देवानिनि खोथाखौनो खोनासंगोन साला सिंहफोरखौनो मोसौ गाय होनानै न'खर थगाय थसि हाबा जानाय होननानै जुलि जाहोनानै न'खरफोरखौ धंस' खालामजोबो नोङो आरो नोंखौ फोथायगोन जोङो हो नोंखौ फोथायगोन नोंखौ माब्लाबाबो फोथायनो हायालै मोनथिबायना
नांगौबा नोंनि जायगायाव जोङो मोसाखौनो फोथायबावगोन नङाथाय माथो बेखौ फोथायैखायनोथ' जोङो नै दाबो दै सायावसो बिरनानै दंखायोना जों सानैया आयै आदैमोन दहाय बेफोरबायदि खालामथारनांलाहाय आंनि फिसाखौ हगारथारदो आंहा दाखाला बोरैबा मोनजोब्बाय आंना गोसोआ खायसिब मोनथारबाय ओरैनोबा न' नेग्रा जोंहा बे हारसिंल'खा न'खर सालायग्रायानो आरो नोंसोरो लानानै थांबाय थायोब्ला आंहा बोरै मोननांगौ जाखो आंबोथ' सासे बिमा ना आंनि दुखु दाहाखौबो बुजिदो फंबायमोन होननांगौ ना बिदामोन होननांगौ ना फिसाफोर होननांगौ जाखोथाय आंहा मादामोन हगारथारदो आं मालाय हारसिं बोरै बेफोरबायदि आलाय सिलाय थाबाय थानो दे नोंसोर माबा मोनसे बेफोरबायदि होनथारबायबालाय जोङो सानगोन दे जों खिन्थु बेफोरखौ एग्रिमेन्ट नङाबा जोङो गनायनानै लानो हानाय नङा बेनिखायनो नोंथांमोनखौ जोङो गोथैबारियाव दा हराव लेंहरनाय जागोन दे आरो दा हराव नङाबाबो अखानायैनि हराव थांनानै नोंसोरो जोङो फुजा होनायजों लोगोसे ओमफ्राय एग्रिमेन्ट खालामग्रोनांगोन होमब्लासो जोङो हगारनो हागोन एग्रिमेन्ट नांलायलायगौ जाहैबाय मुनुस मायाफोरालाय मारै मावजोबखोलाय मुनुस माया मावनायफोरखौ दोनथ'हाय नोंहा माने माइ गायग्राजों खिनांगौ जाखो आंहा दा खिखौ गारलायोबा मा जानांगौ आयौ बाला मोखांबानो गाज्रिनिफ्राय गाज्रिसो जालांखोनो माखोथाय बुरि गोसोना माखोथाय माथो इदिट खालामबाबो मोजांखौनो नुलाहाय माबा दाब्लेबले दुब्लेबले माबा सिंखावरि बायदिसो नुलायलांबायहाय सिंखावरिनि बिखुङा जेरै दाब्लेबले बेफोरबायदि लावजें माबा खहे नुलाजोब्बायहाय महरखौनो रागासो मा खालामगोन नुनायहाय बालै बेउटि प्लासाबाबो मोजांखौनो नुला माथो लुदुमि माबोरै थांलाय फैलाय बेरायगासिनो मा नोंलाय माबाहाय खोनाबायना दिनै जोंना 1 बोसोरनि एनिभार्सारि नालाय ओमफ्राय हनै दाबो गिफ्टखौनो लाबोनानै होफैया आसरितसो मोनबाय आङो बावबायसो खोमाहाय बे नाथुरनि खामानिबाथाय बिदिनोहाय दाल फनखौनो हरनो बावो मालाबा आरो बार्थडेफोरखौनो उइस खालामहरनो बावो मानसियानो माबायदि थायो रागायानो बोरैबासो मोनजोबबायहाय आङो बालि ना हाजोफ्रावसो गाखोबोनो हायासै ना मायासैथाय बियो आयै गाखोहांनायावनो बोरैबा गाज्लिनानै दुद्रुलांफिनाखैथ' माखौथ' इसिबां नाहरबाय थाखोलै बे लुदुमिया हो माखौथ' इसिबां नाहरबाय थाखो माथो मेगनफ्रानो माथो साम' लादायफोरनि बायदि गहांसो जालायनानै दङ लामाथिं नाहरनायानो सोरखौ नाहरखोब्रा बेलाय लुदुमि मा जानोब्रा रायलायदों जेबो नङालै रायलायदोंसो आयौ बाला रागायानो बुदानि गाज्रि जाबायहाय आंना लुदुमि मा खालामावनो ओइ नों इदिट खालामनानै होफैदो बाल आं हायाहाय आंबा मा जानानै दङ मा मोजां नुवाखै नामालै मोजां नुवाखै खेबनो रोंखाया नों खेबनो रोंखायनोखायनोथ' आंना फट'आनो मोनसेबो मोजां फैयाखै बाल घन्टासो जाबाय आं इदिट खालामनायानो माबा इदिट खालामबाबो मोजांखौनो नुवा नोंनि खेबनायानो जाखायाखै मा थाङै थुङै दाया आंनावसो ज' जाहैबाय आरो जाखानांगोनानोखा मोनथिबायना नों खेबनायानो जाखायाबा आं मोजां बे साहाखौ नों लोंनो मोना मोनथिबायना हाबाब बेरे फुंजानि मासे राखावरासिलै बेफोरबायदिजों मारै जानांगौब्रा नोंसिनाबाथाय खालि बिदि राखावरासियानो जोवालै खमसे खम एसे गुरै जालै बेरे फुंजानि मारै गुरै जानो हानो आङो दे मारै गुरै जानो हानो नोंनि थाखायनो गोरा जानांगौ जायो आङो मोनथिबायना नोंनि थाखायनो नोंनो केमेराखौनो मोजां खेबखाया नालाय फट'आनो गाज्रि फैजोबदों आंना ओइ फाग्लिफोर गल मलायलायनाङाबां फाग्ला फाग्लिफोर नोंसोरबो आं रागा जोंनानै दंखायो आरो नोंसोर मानो दावराव खालामबाय थादों बालि ओरैनो टेनसनसो जाखाबाय आङो रुम मालिकाबो खोन्थाहरदों आंना अमायानो गोमानानैसो दंबावोनो अमा फिसिनाया मोनथिबायना मा अमाया गोमाबाय ओंखायनो आं नोंखौ होनखाथारदोंमोनहाय बुन्दि अमाखौ दाला होननानै माबा ओंखारलांबायसो खोमा हाबासो जानो नागिरहैबाय खोमा लुदुमि नोंना अमाया हाबासो जाहैनो नागिरबाय खोमा लुदुमि आं सरिलै बिराद लेट जाबाय दासो मोनफैनानै बिराद लेट जाबाय होनबा जागोन नामा नोङो लेट खालामनो होननानै खालामखानानै आं सरिलै आं लेट खालामनो होननानै खालामाखै नै आं नोंनो गिफ्ट लाबोदोंमोन नै गिफ्टखौ लादो दे लुदुमि आयौ मा जिनिसै बेलाय माथो गोसोमसोम मा बुस्थु बेलाय गलाब बिबारसोलै लुदुमि गलाब बिबारसो माबायदि बिबारहाय बेलाय माथो जा गिलिरखा लहानिसो नामा औलै लुदुमि लहानिसो मा लहानि गलाब बिबारखौलाय मानो लाबोलाबायनांगौ जाखो गोदाव सोरावनो जेरै आं नोंखौ मोजां मोनो थिग बेबायदिनो
लं लास्टिं जानायनि लाबोदोंब्रा जोंना मोजां मोनलायनायाबो गोबाव जोरनायनि मोनथिबायना लुदुमि ओंखायनो आङो माखौ बासिगोन माखौ बासिया जानानै बे गलाब बिबारखौनो लहानिखौ मोननानै नोंनो लाबोबाय आङो लुदुमि सना खर'आनो गाज्रि जाखादों माखौहाय नोंना ओमफ्राय बे जेरै लहाया बेफोरबायदिनो माराम खायो बेफोरबायदिनो माराम खानानै बायलांबालाय बेखौ सानाखै नोङो हो बायलांनानै ओमफ्राय जोंनि रिलेसनसिपआबो बायलांबालाय है बे माराम खानो रोङै माबा लहासोखा माराम खानो रोङैसोखा माराम खानाय नङा लुदुमि बियो बेरे फुंजानि मासि दावरावब्रा मासि दावस्रि बासा सेलायगासिनो नोंसोरलाय नोंसिनि बेफोरबायदि दावराव उन्दुनो हागोन आङो हो उन्दुनो हागोन आयौ माथो दाबो मोनाहाय मा आं बारायलांबायहाय खुदैयानो बोरैबा खुगायावसो ज' फैजोब्बाय मा खुगायावल' फैनाय मा खुगायावल' फैनो आंनाथ' खुदैयानो ज' जाजोबनानै दाहालागि गारोबाथ' गिलासोसो जालायलायसिगौमोन खुगायावनो आसरितसो जमा जाखादों सयथिबो जानो लुगैनोनो हाथारला आंहा अमा बेदर होनबाथाय आंहा एखेबारे नुबानो सालायावनो खुदैयानो जमा जाजोबखाथारोहाय बाले दिनै बेसेबां जानानै लाखाथारदों नङा होनब्ला बालास्रि आयु नोंहाथ' न'आव थानानै मोनजाबावोसोहाय जोंहाथ' हस्टेलाव आयु सप्तायाव खनसेल' आरो बेबो दरबेसे मोनजायो मिथिबायना मालाबा दरबा गाहाम फैयो बाल आसरितसो आरो मालाबाथ' लास्टाव मोनहैबाथ' दरथाम गाहाम मोनजाबावगोन लोंसो जासो होखाथारनोहाय दिनै नै जौखौबो लाखाथारबाय आङो खोनाबायना आयु फाग्लि नोंना हास्लाबथाराहाय मा बाब्रे हाग्रानिसो न'निसो जाखोब्रा माथो लकेल लायबावसो अमायाबो बेनोथ'नोलाय खुगा गोलावलायबाव माथो खम गोथाव जागोनलै बियो साबायखर थाबायलै नोंसोरो जोंखौ जानो लेंहरनायनि थाखाय नुबाय जोंनि गोसोफ्रा बेसे अनसुलि जोंनि गोसोफ्रा बेसे अनसुलि बेखौनो नोंसोरो जोंखौ अननोनो रोङा अन्थाइ बिखासो नोंसिना मोनथिबायना मानो अननो रोङा जानांगौ जाखोब्रा एसे एनै अननो रोङैफोरखौनो बेफोरबायदि होनो नामाब्रा हो जों रोङा नोंसोर फोरोंनांगौब्रा जोंखौ खोनाबायना जोंथ' एबार जाहोबाय हाय मोनथिबायना नेक्स्टआव नोंसिना नेक्स्ट दिनाव नोंसिनि बाहाग मोनथिबाय फाला फाला बे गरम बन्द समावनो एखेबारे जासो लोगसो जासोनानै थाखायाबा उनाव थाम मोनाहाय मोनथिबायना देलै दे दिनैनिखौ जाग्रोनानै सानग्रोनो जोङो मोनथिबायना ओइ मा जाग्रोनानै सानग्रोनोहाय अ थारमाने नोंसोरो जोंनो जाहोआ आरोना बा मासो गाज्रिहाय नोंसोरो जाहोगोनब्रा हा आलासिफोरखौ लेंहरनानै बेफोरबायदि बाहेरायाव गसंहोबाय थानोसै सिङाव जिरायहैदो बाल थिनलायनांगौ नामा हो सिङाव जिरायहैथां हनै सासेयाबो बैयाव ओंखाम संगासिनो मालाय साला अमाया आं गारि सालायनायाव बारथेनानै लादों बिरदावलायनाय सौदावनानै थैबाय बेनोथार लाखिखाहैना नंमारगौहाय खाफालाव दंबा ना गोरानाबो बिदै दै होननाया औ जोंनावबो बिदैया दैबायानो दा खाफालाव आयै मानो दैखौलाय हगारजोबखो आयै आद्रिनो ओमफ्राय मा खामानि मावनो जाखो बेलाय ए मेडाम माबा नै मैया अमा बेदर दोननाया मेजेमा लाथा खाजोबनानै दङ खाराखैहाय आं ओंखायनो मैया हराव सुनो ओंखारदोंमोन मेडाम नोंनो सुहोआसै नालाय हनै माबा खाराखै ओंखायनो दैजों एसे माबागोनो नागिरदों आं मेडाम हांगारबो गैयाना हांगार मोनबासो एसे मोजां जागौमोन बे हुनो आयौ दैया रसा जोबथारबायहाय आयौ ओरैनो खारेन्ट बिला बिराद दामथारहाय दै थिखोनायाव मटरजों बिराद खारेन्ट बिल थांथारो जाबायसै बन्द' खालामदो आरो खोनाबायना बिदि न'फ्रा मोजाङैनो सुनानै दोननानै ओमफ्राय आं एसे जोमखौ सुनानै दोननानै माबानानै वाशिं मेसिनावनो सुदे आरो खोनाबाय बैयाव आंनि माबाफोर दङ जिन्स पेन्टफोर दङ आरो बै माबायाव कालार खारग्रा गस्लाफोर दङहाय बेखौ सुदाम नाङा दे जिन्स पेन्टखौ आलादा सु ओमफ्राय कालार खारग्राखौ आलादा सु ओमफ्रायो बै बिसिना सादरफोरखौ आलादा सुदे जागोन दे मेडाम औ हेलौ थांगौहाय मा थांगौ मा थांसामोननि कल खालामबाय थायो नोंसोरो संसार नों मा खालामनानै गालांखो